बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा हाग्रामा महिलारिनि जे सोरखार जानो थांनायखौ गाहाम हामलायनाय जासिदों। फैगौ जे 5 अक्ट'बराव बे समाव बाथि खेबनि थाखाय बिटिसिनि खुंगिरि महरै हाग्रामा महिलारि एबा बिपिएफ राजखान्थि हानजाया सोरखार दानो थांगासिनो दं आरो बेखौ लानानै बिथां दिपेन बर' बिथाङा गाहाम हामलायनाय जासिदों आरो बिथां दिपेन बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव बयबो रायजो राजाफोरा एबा बिटिसि बासिनि रायजो राजाफोरा बे समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ बुरजा मोनसे जारिमिनारि देरहासार जानाय एबा देरहासार जानायखौ नोजोर बोनानै दिनै 2 अक्ट'बर एबा गान्धी जयन्तीनि जे हाबाफारि एबा फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै दिपेन बर' बिथाङा गाहाम हामलायनायखौ जासिहरदों बिपिएफ राजखान्थि हानजाखौ आरो बिथाङा सिगांनि साननि बाथ्राखौ फोरमायथिदों जे सिगांनि सानाव जे ओनसोलारि राजखान्थि हानजाखौ गोख्रों खालामनो थाखाय सिगांनि सनाव मोन 16टा दे माहारियारि आफादफोरा लोगो नांनानै बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि हानजाया खौसेथि जानांगौ होननानै आरो ओनसोलारि राजखान्थि हानजाखौ गोख्रों खालामनांगौ होननानै खावलायदोंमोन। नाथाय बै समनि थासारि आरो आथिखालनि थासारिया बे आलादा होननानै बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो आथिखालाव रायजो राजाफोरा बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजाखौ गनायथिबाय आरो बिपिएफ राजखान्थि हानजाखौ बुरजा मासि होबाय एबा 28टा मासि होबाय। इउपिपिएल राजखान्थि हानजाखौ मोन 7 आरो बिजेपि राजखान्थि हानजाखौ मोन 5 बियाबाव बे समाव देरहासार खालामबाय आरो बे समाव फैगौ 5 अक्ट'बराव जे जानो गोनां जे बे समाव बाथि खेबनि जे समायखिरा लानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ मोजाङै जाफुंसारनो एबा बे समाव बेनि थाखाय गाहाम हामलायथि हरदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा खावलायदों जे बे समाव फैबाय थानाय समाव बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि हानजाया ओनसोलारि राजखान्थि हानजाखौ लानानै बे समाव गोख्रोङै खामानि मावलांनांगौखौ फोरमायथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे फैबाय थानाय समाव जे हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय सोरखार बे सोरखारा बिटिआर गोजोन गोरोबथानि माखासे मानि दफा आद्रा थानाय गामि थिसनजानायनिफ्राय लानानै बेवहाय स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि माखासे मानि आयदाफोरखौ मावफुंलांनो थाखाय हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनानै सावरायनाय जागोन आरो बिथांखौ बा बिटिसि सोरखारखौ बे समाव मदद होनो थाखाय खावलायदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। दिनै बे गान्धी जयन्ती खुंफुंनाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनि जि महात्मा गान्धीनि फारसे जि श्रद्धांजलि आरो जि ट्रिब्युट होनो गोनां दङमोन जों बे हाबाफारिखौ मावबाय। जों मिथिनो मोनदों जे फैबाय थानाय 5 अक्ट'बराव बिटिसिनि गोदान सरखार बियो अटेकिं लानो थांगासिनो दं समायखिरा लानो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव गोदान मोनसे सरखार दुलाराय बर' फरायसा आफादा अलरेडि जोङो जि रायजो राजानि जि मेन्डेट जि जनादेश बेखौ जोङो वेलकाम खालामबाय आरो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों आङो बड'लेण्डनि रायजो राजानि जानानै हाग्रामा महिलारि बिथाङा जे अटेकिं लागोन बिनि थाखाय बेस्ट उइसेसखौ आङो बावहरदों। दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद मोन 16 आफादा इउनाइटेडलि मोनसे आपिल आरो मोनसे एफर्ट मोनसे जोङो प्रसेस जोङो इनिसियेटिभ लादोंमोन जे बर'नि मोननै रिजनेल पार्टि आनसलिक दोलो बिपिएफ आरो इउपिपिएल खौसेयै ज' माने आवगायलांनांगौ बुजा बुजि आन्डारस्टेन्डिं बा एलायन्स खालामनांगौ बियो बिसायख'थिनि सिगांनि मोनसे इनिसियेटिभमोन बा थांनाय समनि इनिसियेटिभमोन। दा बिसायख'थिया बारलांबाय आनसलिक दोलो बिपिएफनो बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा माने लेन्डस्लाइड माने भिक्टरि मोनसे मेन्डेट बिथांमोननो 28टा सिट होबाय आरो लोगोसेनो इउपिपिएलनो 7टा सिट होबाय बिजेपिनो मोन 5 सिट होबाय। जोंनि जे आपिल जे खौसेथिनि आरो गोरोबलायनायनि आरो बड'लेण्डखौ जेब्लायबो सान्थि गोजोननि मोनसे ओनसोल हिसाबै गायसननानै लाखिनायनि बे गासैबो इनिसियेटिभखौ जोङो जेब्लायबो रेसपन्स होनानै जोङो हाबा मावबाय थादों आवगायबाय थादों आरो दिनैनि बुब्लियाव दिनै बे अहिंसानि दिन आरो दिनै महात्मा गान्धीनि बे जोनोम सानाव बे साननि गेजेरजों आङो
हाग्रामा महिलारि बिथां आरो प्रमद बर' सानैबो बिथांखौ आङो खावलायगोन जे फैबाय थानाय समाव आनसलिक दोलोखौ सक्तिशालि आरो मजबुत खालामनानै बड'लेण्डखौ निर्माण खालामनायनि थाखाय बा बाखि हाबाफारिफोरखौ मावलांनांगौनि थाखाय बड'लेण्डनि रायजो राजानि आसा एसपिरेसनखौ सुफुंनायनि थाखाय खौसे हाबा मावलांनो हायो नामा बिनि थाखाय फिन सानफिननो थाखाय आं खावलायबावगोन। आरो गुबुन मोनसे बिथिङा जाहैबाय सरकार दाखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा सम आरो थासारिखौ नायनानै एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ 100% खालामनांगौनि थाखाय गामि सोबावनांगौ दङ, सिमा बारायनायजों लोगोसे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि मेटार दङ आरो गोबां माखासे बिथिंफोर थाबाय। आर्टिकेल 280, 125 एमेन्डमेन्ट बेफोर बिथिंखौ जाहाथे काउन्सिल गभर्नमेन्टआ जेब्लाबो पजिटिभलि बिथांमोना एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय मदद होलाङो। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सम आरो थासारिखौ नायनानै इयुनाव हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायनो थाखाय जोङो नाजागोन। आं बेखिनि बाथ्राखौनो बयनिबो फोरमायबाय। गोजोन्थों।